बे समाव जोंनि दिनैनि बे दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादनि थामथि सावरायमा जथुमाव दिनैनि गेवलां मेलाव जोंजों लोगोसे दंफैयो जोंनि दुलाराय बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि गेवलां प्रसान्त बर' सारखौ जोङो गिबियावनो जोंनि नैबे बाथौ बिबुंसार निउस पर्टेलाव जोङो बरायना लाग्रोबाय साबायखर सारनिसिम जोङो मोननैसो मोगामोगि जोङो लानो सानबाय सारजों दायो बे जाहैबाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा 1990 मायथाइयाव जेब्ला जोनोम जादोंमोन बे समनिफ्रायनो दिनैसिम मा महराव सारा नुनो मोनदों एसे बाथौआरि हिसाबै एसे सारा एसे फोरमायनो हायोब्ला मोजां मोनो। जों बयबो मिथिगौ जे बर'फोरनि गुबै धोरोम बाथौ धोरोमानो मुलुगनि गोजामसिन आरो गिबिसिन धोरोमफोरनि फारियाव गोलैयो आरो मोनसे मुलुगनि जुगामि हारि हिसाबै बर'फोरनि गुबै धोरोम बाथौआबो मोनसे गोजाम धोरोम आरो बे धोरोम आसार खान्थिजोंनो बर' माहारिया रायजो जाबोदों। नाथाय बे धोरोमनि बागै गोथौयै साननाय बेखौ मोनसे सोदांनाय आदब एबा हुदाजों बेखौ दैदेनलांनायनि थाखाय मोनसे गौथुमनि गोनांथि दंखायोमोन आरो बेखौ नोजोर होनानैनो बाथौ महासभा बेनि उनाव फारियै बाथौ महासभानि लाइमोन आफाद आरो माइनाव आफादफोरखौ दानानै बर' समाजनि गुबुन गुबुन थोरफोआव धोरोम फोसावनाय फेहेरनाय आरो जोंनि बर'नि जि समाज बिगियान दोरोङारि समाज बिगियान बे दोरोङारि समाज बिगियानखौ मोजां दिथाजों दैदेनलांनो थाखाय मावफारि बिथांमोना लाबोबाय थादों आरो दिनै फैयै फैयै बाथौ महासभाया दिनै BTCनिल' नङा आसामनिल' नङा सा सानजा भारतनि जेसेबां गुबुन गुबुन जायगाफोराव बर' फिसाफोरा बाथौ सिबियारि महरै रायजो जाबोदों बिथांमोननि गेजेराव मोनसे फोनांजाब बिथांमोननि गेजेराव रोखोमसेयै गोरोबनाय माखासे आसार खान्थि आरो धोरोमारि आब्रुथिखौ गोरोबथावथाव थासारियाव लाबोनो थाखाय बिथांमोना खामानि मावबोबाय थादों आरो बेनि अनगायैबो नेपाल हादराव थानाय एबा गुबुन हादरफोरावबो गोसारनानै थाहैनाय बर' बाथौ सिबियारिफोरखौ मोनसे धोरोमारि जि आब्रुथि बे आब्रुथिनि गेजेरजों दिनै दैदेनलांनो थाखाय बिथांमोना जि नाजानाय बे नाजानायाव दावगानायखौ जों नुनो मोनबोदों। साबायखर थाबाय सार बेखिनियाव आं मोनसे सोंथि सोंबावनो सानदों सार जे जोंनि बर'फोरा बा खायसे मानसिफ्रा बुङो बाथौखौ माने बर'निल' होननानै बाथौ धोरोमखौ आरो दा बेखौ जोङो बाथौ धोरोमखौ गुबुन हारिफोरनि गेजेरावबो लांनो हानायनि माबा मोनसे जोङो राहाफोरखौ नुहुरो नामा सारा? गुबुन माहारिफोरखौ जोंनि धोरोमारि बिथायाव बजबनानै लानायनि सिगां जोंनि धोरोमनि जि रोदा बिनि जि जुरिजेननाय बिनि बिथाखौबो जोंहा बिजिरसंनांगौनि गोनांथि दं। आं फरायबोनाय आरो नुबोनाय गोबां चाइनिज लिटारेचारनि लेखाफोर सं डाइनास्टिनि मुगानि बिजाबफोराव बे बाथौ धोरोमजों गोरोबथावथाव बिथांमोननि मोदाय सिबिनाय आरो बिथांमोननि गोबां सोदोबफोरनि रिंसारथिफोर आरो बिथांमोननि हुदाफोरनि जिउ खुंनायनि आरो धोरोमारि बिथिङाव फालिबोनाय फोरबो आरो बाहायनाय आगजुफोरनि गोबां गोरोबथाव माखासे बिदिन्थिफोरखौ जों नुनो मोनो। बे बिजाबफोरनि सायाव पार्टिकुलारलि चाइनिज लिटारेचार आरो सं डाइनास्टिनि बे गोजाम बिथांमोननि खान्थिनि सायाव एसे गोथौयै बिजिरोब्ला हयथ' बाथौ धोरोमा बे जायगाफोरावबो जुरिजेनदोंमोन नामा बा बेहायबो गोसारहैदोंमोन नामा बेनि मोनसे थामोनथाखौ मोननायनि खाबु दं। बेनि अनगायैबो दिनै नेपाल हादराव थानाय बर'फोरनि गेजेराव बाथौ धोरोमनि गोसारथिखौ मोननाय जादों। बांलादेशआव थानाय त्रिपुरी
जायफोरखौ त्रिपुरि हारिनि त्रिपुरि उपजाति होननानै बुंनाय जादों। बिथांमोननि गेजेरावबो जोंनि बर' राव रायज्लायनाय आरो बर'नि जि बाथौ धोरोम सिबिनाय बे आसार खान्थिखौ नुनो मोनो। बे हिसाबै बाथौ धोरोमा आसामनिल' बा सा सानजा भारतनिल' नङा, बेयो मोनसे मुलुगनां थासारिनि धोरोम होननानै जोङो बुंनो हायो आरो बाथौ सिबियारिफोरखौ दिनै मुलुगनि गुबुन गुबुन हादरावबो गोसारनानै थानायखौ जों नुनो मोनदों।